नै जोंना खुसिया आदै मोनबोनाय खुसिया लागा जा बुरजा मोनखादों सयथिबो लागायनोसैलाय अन्थाइ बाजाबजों मारै हमोमोनलाय ओरै ओरै वाव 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 जा बुरजा माबेसे थायो सानलाय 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 मासे मानै माथाम माब्रै माबा सय सातथा दं खिन्थु बांद्राय गिदिर गिदिर नङा आरो हिसाबनि मासेया बोथिसे थाङो बेनो जथेस्थ' आयु खयदिन जानांगौलाय दे बानायदो एवनाया जाबाय आंना गासिबो होजोब्बाय थाव संख्रि बानलु हालदै मस्ला एवनाया जाबायहाय आलु होनोसै आलुफोरलाय आलुजों एवना आराम बिदै रेडि संनानै जानोसै अन्थाइ बाजाबखौ होबावनोसै हायना मुलि होबाय लोगोफोर हायना मुलि वाव रानखाबायहाय दै होजाबाय मोदोमजोबखाबाय ससे अन्थाइ बाजाबा जोसा जोसा मोदोमदों बुरिनो नै पानि डाल दिया आलु मोजां रुइनायनि एसे दै होबावनोसै आलुआ रुइखोना माखोथाय रुइबायहाय थुग्लिनानै खांसै लोगोफोर मोनखाबायानो आलुखौ दसे थुग्लिनानै आरामनो बिदैयाबो जाबाय ग्रेभियाबो नै हेल' सनाफोर मादैया नै जानायाव जइन जालायबाय नोंथांमोनजों संबाय खावबाय मेंबाय दुगैबाय खर' लोबनायसो लाद्राद्रासो मानसिया आंना भिडिअ'आ बिदिनोसै मालाय बादि एकदम देलायखो माखै खालामनानै भिडिअ' खालामनाय जायाहाय लोगोफोर गाद्रा गुद्रासो ओमफ्राय ओंख्रिया खुसिया डाइरेक्ट आं खुसिया बिदैखौसो मोनबाय नै आं मैयानि भिडिअ'आव होनदोंमोन ना ओंखाम जानायाव आदैया खुसिया जावहैनो होननानै जावहैबाय मोनमारबायबो मालाबा मालाबा जानाया इजि बायनानै जानाय ओमफ्राय खिन्थु दिनैनि जानाया स्पेसियेलि बिराद मेहनत खालामनानै जानाय गोथाव खस्थ' खालामनाया गोथावसिन जायोना खस्थ'नि फिथाइया जानोसै आरो बोरायनि अननायाव खुसिया जावनाय आक्रमन होथारनोसै माबार जानानै दखानाव थांसैलाय आङोहाय बैसागु बायनानै थांनाय जायोबा बे खुसियाखौ थांनानै जावहैनानै भिडिअ' खालामनाय जादों अखा हायाबा आक्रमन जि गोदैलै बिफा बे सामब्रामा अन्थाइ बाजाब खुसिया होनबाथाय अयथासार गोथाव मोनो आं जानायानो जानाय नागिरनानै जानोबो थोआ
बायनानै जानो थोआ आदैजों मादैजों फिसाजो फैजासिम थांना थायाखै खुसिया थां फिसाजोनो जाहोजागौमोन लिटु लानजाय सोरबा सोरबा जि मुगैयो खुसियाखौ आंना मुगैनाय होननाय माबा गैयालै सिखौल' बाद गासिखौबो जाजोबो आं बे अक्ट'पासखौबो जि जानो लुबैयो आं मोनजाफेराखै लाइफआव दाबो अबाव मोनोथाय अक्ट'पासआ खोन्थाहरलाय लोगोफोर बे खाथि खाला बे एसे गिदिर गिदिर अक्ट'पासआ बेखौ बायनानै जाथारगौ आं मालाय जानायखौ नुबा जि जानो लुबैयो आं खुसिया बांद्राय गिदिरथार नङा हिसाबनि बिदिखौनो जानांगौ एसे गिदिर मोनबा अनलाजों जागौमोन आङो खुसियाजों अनलाजों मासे एसे देरसिन दंना लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरलाय सोर सोर खुसियाजों अनलाजों जानो लुबैदों बिराद गोथाव मानसिफ्रा मोरै लिमोननाय जानांगौ होनो गोब्रासो जायो मालाय बिराद गोथाव मोनजायो आं खुसिया अनला कमेन्टआव खोन्था सोर सोर जानाय लाबो जानो लुगैदों कमेन्टआव जानाय लाबो जानो लुगैबासो आं जाना खोन्थाखा गरम मस्लाल' होदो गोथाव मोनजाखायो दसनाफोर जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय